गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो। थ' लोगोफोर बयबो मोजाङैनो दङ जानांगौ आसा खालामबाय। थ' दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि। बारा गोलाव खालामनो सानाखै, सुंद'यैनो दिनैनि आपडेट्सखौ होलांदिनि आरोना। जायफ्रा मोजां मोनो एसेब्लाबो नायलांदोलाय अननानै। थ' जोंनियाव बे साननैसोआवहाय गोबां मोजां मोजां भिडिअसफोर जोङो नायबोगासिनो दङ आरो बे साननैसोआ जोंहा खालि इलेक्शननि बा पलिटिक्सनिल'सो भिडिअसफोरा फैखासिगोन। खारन इलेक्शना खाथि जाबाय आरो गुदुं गुसु बाराबो बारबाय। जायगा जायगा जोङो बेबायदिनो एफा एनै बायदिसिना दावराव दावसिफोरखौ जोङो खोनाबाय थासिगोन, मायावबा बुलायनाय मायावबा माबा बायदिसिना ना। थ' बेफोरो गावजों गावनो जालायबाय थासिगोन आरोना। नाथाय जोङो बेफोरखौ खालामालासिनो खौसे जानाया मोजां जानो हायोब्ला। नाथाय खौसेनि खोथाखौथ' गोबां दिन सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय, नाथाय दिनैसिमबो खौसे गैया ना। खौसेखौथ' जोंबो बयबो खौसेखौ माने जोंबायदि जाम्बा जाम्थाफ्राबो लुबैयो बा हास्थायो आरोना। नाथाय गिदिर गोलाव दङ साननो थाखाय, जोंबायदि फिसा फिसौआ बेखौ जेबो मिथिया। दा जियानो हक, जोंहा इलेक्शना फैनो थांगासिनो। एबारावहाय सोर राजा जागोन आरो गादिखौ सोर मोनगोन ना, थ' समासो खिन्था। जोंनियावहाय दा मोननैबो पार्टिया खम नङा, UPPL प्लास BPF जरदार ना। दा सोर देरहागोन जोङो समासो खिन्थासिगोन। एबार गादिखौहाय सोर दखल खालामो ना। जोंनियाव दा जोङो बिजाथिफोर फोसावनायबो नुनो मोनबाय, जोंहा BPF पार्टिनिफ्राय लानानै आरो बेबायदिनो जोंहा दंबावो UPPL नि ना। थ' फोसावनो थाखाय बेबो लासैनो ओंखारबोसिगोन आरो इलेक्शना थाबैनो खुंजासिगोन आरोना। स' लोगोफोर एक्सुवेलि बाहेराव दङ, बिखेखकरि भटखौहाय एबाराव होनाय जागोन जाया गेरेन्थियानो गैला माथो। होनो सानदोंमोन जोंहा मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारि साराबो। स' बुंलांनायखौ खोनानो मोनखाबाय निउसनि गेजेरजोंहाय, नैबे जोंहा बिसायख'थिया गोनांथार बयनिबो थाखाय ना। BTC बाखिनि थाखाय बा BTR बाखिनि थाखाय, बयनिबो थाखाय। स' हाजिरा खामला मावग्राफोरनि थाखायबो नैबे गोनांथार। इलेक्शनखौ जोंनो नांखागौ, पलिटिक्स गैयाबाबो जाया ना। थ' जौगालांनांगोन बिनि गेजेरजोंनो। दा रायजो राजाया सायख'गोन जाय मोजां खामानि मावदों ना, बेखौनो दैखांहरगोन। दा रायजो राजानि आखायावसो दङ, समाथ' फैगासिनोखा। एक्सुवेलि जोंबो होनो हायोब्ला मोजां जागौमोन आरोना। एसे गोजानाव दङ, थांनो हागोन ना हाया एबारावहाय माने सिन्था जादों। फाइनान्सियेलि एसे माने प्रब्लेम, थ' बिनि थाखायनो दा जियानो हक भटखौथ' होखानांगोन। आङो खनसेबो मिस खालामाखैमोन, माने 18 बोसोरनिफ्राय जेब्लानिफ्राय माने होनो मोनदों भट। एबारनि बे 2025आवसो माने गेप्स बा मिस जासिगोन बायदि मोनदों आरो। स' दुखु गोनां, मा खालामनो आरो, थांनो हानाय नङा बायदि मोनदों। फैसानिबो माने एसे गोनांथि जायो गोजाननिफ्राय माने थाङोब्ला। गोबां दं बर'फोर ना, बेबायदिनो आसामनिफ्राय गोजानाव बा बर'लेण्डनिफ्राय गोजानाव बाहेरायाव थानायफोर गोबां दं। दा जियानो हक इलेक्शना फैगासिनो। आङो डाइरेक्टलि सोरनिबा पार्टिनि जानानै आं जेबो बुंनो सानाखै। दा जियानो हक भटखौ होखानांगोन। जोंनो जाय सरकारा फैया मानोना जोंनो जौगानायखौ नांगौ आरो बेखारनि जेंनाया सुस्रांजानांगौ। जेरैबायदि जोङो दिनै बिदेशआव फैनानै बा जोङो आसामनि बाहेरायाव फैनानै जोङो दिनै नुनो मोनो जोंब्लावनाय हादोरफोरा, आरो बेयावहाय बेकार लाइमोनफ्रा माबायदि दिनै एंगेज जानानै थानो हादों। स' बिसोरहा बेबायदि टाइमबो दंखायो आरो खामानिनि जेबो आंखाल गैया। आंखाला जोंनियावसो ना।
नाथाय पलिटिक्सआ फैयोब्लाल'सो खालि डायलगखौ मारिगोन बिनि उनावहाय खामानियाव गैया थ' जोङो बेबायदिखौ भट होनानै देरहा होनानै जोङो मा लाब जानो ना थ' जोंनो जौगानाय नांगौ दिनै सोरबा सरकाराबो गासैनोबो सरकारि जब जे होनो हागोन बे माब्लाबाबो नङा दिनै जोङो सोरबा खेथिबो मावनांगोन सोरबा बेबायदिनो इन्डास्ट्रियाव मावनांगोन जोङो मावखानांगोन मावाब्ला मोनसेबो देशा जौगाया दिनै खस्थ' खालामनांगोन अब्लासो जोङो जौगानो हागोन थ' बेनिखायनो जोङो बयबो मिथिखागौ नैबे इन्टारनेटनि जुगावहाय जोङो सानज्लायनानै माबायदि सरकारखौ जोङो गोजौआव दैथायहरोबा मोजां जागोन बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बेखार जेंनाखौ सुस्रांगोन आरो बेल' नङा जोङो ना मोजां मोजां बेबायदिनो कलेजफोर गायसनगोन ना बेबायदिनो मेडिकेलफोर गायसनगोन जाय सरकारा खामानि मावगोन जोङो दिनै बेखौनो दैथायहरनांगोन ना थ' जियानो हक आङो बारा बुंनो सानाखै आंनिया माने बेगा बेनो आरोना थ' डिउटियाव लाङो आरो नैबे उन्दुग्रा बेबायदि माने हायाव उन्दुयो आरो आङो फाथिखौ बनानै सब बाहेरायाव थाग्राफ्रा मिथिखायो थ' गोबांथार खस्थ' जायो आरो बेयाव उन्दुयोब्ला बिराद बिखुं सायो आरोना थ' खस्थ'नि फिथाइ बिराद खस्थ' खालामनांगौ जायो आरोना नाथाय खस्थ' खालामनो हायोबा फलबो मोनो आरो दा जियानो हक आङो एसे उन्दुग्राखौबो दिन्थिबाय थ' आङो बेयावनो सङो बेयावनो जायो आरो बेयावनो थायो आरो टाइमाव डिउटियाव थाङो आरो उफाय गैया माथो खालामनो ना दा बिनिफ्राय मोजां फेसिलिटियाव थानोबा फैसा बारा नांगौ ओरैहाय दरमाहाया मिलाया थ' बिनि थाखायनो बेबायदियाव उन्दुनो गोनां जायो आरोना उफाय गैया इमान गोरलैयावलाय बबाव फैसा मोनलाबायनो ना दा जियानो हक भटखौ होनांगौमोन आरो गरफा गरनैसो मोनोब्ला थ' थांनो हायो आरोना बिनिफ्राय फ्लाइटआव थाङोब्लाबो खमबाबो 9,000सो थाङो थ' बिनिखायनो हास्लाबगोन हास्लाबा मिथिला आरो ट्रेनजों थाङोब्लाबो खमबाबो 3-4,000सोआ थाङो आरोना दा जियानो हक आङो एसे नैबे स्क्रिनावहाय होनानै होबाय एकाउन्ट नाम्बारखौहाय थ' अननानै नोंथांमोना सोरबाफोर गोसोब्ला हरनो हायो आरोना स' जियानो हक आङो बांद्राय बुंनो सानाखै बेसेखिनियावनो आङो भिडिअसखौ फोजोबनो सानबाय थ' आङो एसे एकाउन्टखौ होनानै होबाय जुदि नोंथांमोना अननानै हरनो हायोब्ला मोजाङैनो बाथ्रा थ' भटआथ' फैखागोन आरोना होनांगौ जायगायावनो होखागोन दा जियानो हक आं बारा बुंनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय